गिबिसिनथारावनो सोरगोआव थानाय आफा इसोरखौ आङो बे समाव हाजासे हामबाय होनग्रोबाय। बेजों लोगोसे जायफ्रा दायो आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ, नायगिरि साफ्रोमखौबो फोरबो जिशु ख्रिस्टनि मुङै दिनैनि बे आरोबाव गोथार बाइबेलनि गाहाम बाथ्रायाव नायगिरि साफ्रोमखौबो आं बे समाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय। थ' ख्रिस्टनियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, बे भिडिअनि गेजेरजों आरोबाव जायफ्रा दायो नायगासिनो दङ, नायगिरि बयजों लोगोसे बे मोनसे फिसा बाथ्रानि सायावनो नोंथांमोनजों फोरबोनि गाहाम बाथ्राखौ दिनै आङो रायलायनो सानदों। थ' बे मोनसे फिसा बाथ्रा बा बे टपिकआ दिनै बेनो जाहैबाय जे समयसाफोरनिफ्राय माबोरै देरहानो, निदाननिफ्राय समयसाफोरनिफ्राय जों माबोरै बारग'नो बा माबोरै देरहानो, बेनि सायावनो नोंथांमोनजों फोरबोनि गाहाम बाथ्रानि दुवारै बे भिडिअनि गेजेरजों आङो नोंथांमोनजों रायलायनो थाखाय बे भिडिअखौ दिनै लानानै फैबाय। अब्ला बे समाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, दिनैनि बे बुहुमाव जों बयहाबो मा दङ? गोबांथार बायदि बायदि समयसाफोर दङ। ओरैबायदि समयसाफोर दङ ना, रुजुनखब्लाबो रुजुननो हायै, सैसोब्लाबो सैसोनो हाथावै, ओरैबायदि निदानफोर समयसाफोर दिनै जोंहा दिनै दङ एक मानसिनि न'खरफ्राव बा पार्सनेल लाइफआव बा बायदि बायदि मिनिस्ट्रिफ्राव, बिजनेसफ्राव गोबांथार रायजो जानायाव, बिसि फिसायनि गेजेराव, मण्डलिफ्राव, इसोरनि हाबा मावनायफ्राव गोबांथार समयसाफोर दिनैनि बे बुहुमाव जोंहा दिनै दङ ना। जब्रा, माब्लाबा जब्रा, लोमजानाय, बेमार आजार, लाजि फोनांजानाय, होसो जानाय, बिराद बायदि बायदि माने लाजि फोनांजानाय, निन्दा खालामजानाय, गोबांथार दिनै बायदि बायदि दिनैनि बे बुहुमाव जों सुबुं हारिहा दिनै समयसाफोर दङ। थ' बेनिखायनो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, दा जोङो ख्रिस्टियान जानानै इसोर जिशु ख्रिस्टखौ मोननानै बे समयसानिफ्राय जों माबोरै देरहानो, बे समयसाफोरनिफ्राय जोङो माबोरै बारग'नो, अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरो जायफ्रा दायो आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ, नोंथांमोनजों आं बेनि सायावनो दिनै आङो नोंथांमोनजों शेयार खालामनो सानदों। एन्ड एस्पेसियेलि अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, जायफ्रा दायो दुखुआव दङ, निदान समयसाजों सैनांनानै जायफ्रा दङ, बा जायफ्रा गोबांथार बेमार आजारफोरजों सैनांनानै दङ, नोंथांमोनजों एस्पेसियेलि आं बे भिडिअनि गेजेरजों शेयार खालामनो दिनै सानदों। अब्ला दिनै बेखौनो जोङो मिथिनानै लानि बेफोरबायदि निदान समयसाफोरनिफ्राय जों ख्रिस्टियान जानानै, इसोर जिशु ख्रिस्टखौ मोननानै बिनि बिसा जानानै बेबायदि समयसाफोरनिफ्राय जों माबोरै उदां जागोन, माबोरै देरहागोन, माबोरै बारग'गोन, आरो जोंनि ख्रिस्टियानफोरनि बाइबेला दिनै जोंखौ मा फोरोङो, मा बुङो। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, फै जों बे समाव गोथौयै आरोबाव माखासे बाथ्राफोरनि दुवारै जों मिथिनानै लाग्रोबावनि। थ' अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, जोंनि ख्रिस्टियाननि मथेब्ला बिब्लिकेलि बा जों ख्रिस्टियाननि बादिब्ला बेफोरबादि निदान समयसानिफ्राय बारग'नो थाखाय जोङो मा खालामनो नांगोन? इसोर जिशु ख्रिस्टनि बोलो आरो बेनि गाइडेन्स बा बेनि दैदेननायखौ आरजजों जोङो गिबियावनो नागिरनानै लाग्रोनो नांथारगोन। मिथिबायना? इसोर जिशु ख्रिस्टनि जे बोलो, इसोरा दे गासैबोनि सायाव एक्टियार दङ, अथरिटि दङ, बोलो दङ, आरो बेनि जे दैदेननाय गाइडेन्सखौ बाय प्रेयार, आरज खालामनानै जोङो आरजनि गेजेरजों जोङो नागिरग्रोनानै लाग्रोनो नांथारगोन बे इसोर जिशुनिफ्राय। ख्रिस्टनियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, आरो दिनै बेल' नङा, बेनि अननायखौ, बे इसोर जिशु ख्रिस्टनि अननायखौ गेदेर फोथायनायजों, आरो बियो दि खैफोदनि समाव, निदाननि समाव गोजोननाय होनो हायो होननानै गेदेरथार फोथायनायजों जों दिनै नागिरनानै लाग्रोनो दिनै जोङो नांथारग्रोगोन। गिबियावनो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर,
आरो दिनै बेल' नंबावा मा बाइबेला दिनै जोंनो फोरोंबावो जोंहा जुदि इसोर जिसु ख्रिस्टनि सिगाङाव माबाफोर गोरोन्थि पाप दङब्ला जोंनि खुगा सालायफोरजों बे इसोर जिसु ख्रिस्टखौ मान होनायजों सन्मान होनायजों जोङो मा जोंनि पाप खेमानि थाखायबो जों दिनै बाय प्रेयार फास्टिं खालामनानै उपबास थानानै जोङो पाप खेमानि थाखायबो जों दिनै इसोरनाव खुद्रिनो नांगोन आरो बिनानै लाग्रोनो नांथारगोन अब्लासो जोंनि सायाव सफैनाय जोंनि सायाव जानाय निदान खैफोद बायदि रोखोम सैनांनाय होसोजानाय ना बायदि बायदि समयसानिफ्राय जों दिनै मा देरहानो हागोन आरो बारग'नो हागोन आरो बे इसोर जिसु ख्रिस्टआ दिनै नोंथांखौ थारैनो उदां खालामगोन नोंथांनि जे समयसा बे समयसानिफ्राय थ' अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर अब्ला फै जोङो नायबावनि जोंनि ख्रिस्टियानफोरनि गोथार बाइबेला मा बुंबावदों जोङो फरायनानै खोनासंज्लायबावनि नोंथांमोननो आङो फरायनानै खोनासंनो सानदों थ' बेखौ मोननो हागोन से पिटार बा बालाबनि 7 सिरि 1 पिटार चैप्टार 5 verse 7 आवहाय बेबायदि बुंदों नोंसोरो गावसोरनि दुखु मानिखौ बेनि सायाव गार मानोना बियो नोंसोरखौ गोसो होनायजों जोथोन लायो थ' खोनाबायना अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर गोथार बाइबेलाव मा होननानै बुंदों जे नोंसोरो दुखु मानिखौ बेनि सायाव गार सोरनि सायाव बे इसोर जिसु ख्रिस्टनि सायाव जोंनि गासै निदान दुखु जाहोन समयसाफोरखौ दिनै गारनो थिनदों होनो थिनदों मानोना बे इसोर जिसु ख्रिस्टआ नोंथांखौ गोसो होनायजों जोंखौ मा गोसो होनायजों जोथोन लायो बा जोंखौ नायो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरो बे बाइबेल सिरिया दिनै जोंनो बेखौनो रोखा खालामदों जे बेखौनो फोरमायो इसोरा बोलो दङ पावार दङ शक्ति दङ जे नोंनि निदानखौ नोंनि समयसाखौ जोंनि समयसाखौ उदां खालामनो थाखाय बा बोखारनो थाखाय बे इसोरहा दिनै पावार दं शक्ति दं बेनिखायनो बाइबेला बुंदों जोंनि गासै समयसाफोरखौ बे इसोर जिसु ख्रिस्टनो दिनै होनो थिनदों मानोना बे इसोरा नोंथांखौ आंखौ जोंखौ जोथोन होनानै नायो बा नोजोर होयो ख्रिस्टनियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बेनिखायनो बे भिडिअनि गेजेरजों आरो बे बाइबेल सिरिनि गेजेरजों दिनै आं बेखौनो खावलायगोन जायफोर जोंनि ख्रिस्टियान बिदा फंबायफोर जायफ्रा सैनांनायाव दङ समयसायाव दङ गोबांथार निदानफ्राव प्रब्लेम्सफ्राव गोग्लैनानै गाबनानै दङब्ला फै जोंनि दुखु दाहाखौ गोथार बाइबेलाव बुंनाय बायदि लिरनाय बायदि जोंनि गासै साद जाल्लाखौ बे इसोर जिसु ख्रिस्टनि सायाव जों दिनै होनि आरो बेनो गथायनि मानोना बाइबेला बुंबाय बे इसोरा नोंथांखौ आंखौ जोंखौ मा होनानै नायो जोथोन लायो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरो बे इसोरहा दिनै बोलो दङ एक्टियार दङ पावार दङ नोंथांनि दुखु साद जाल्लाखौ बोखारनो थाखाय अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरो बेनि जोङो नायबावनि बाइबेलनिफ्राय जोङो फरायनानै खोनासंबावनि थ' बेखौ मोननो हागोन गितफोरनि 55 बालाबनि 22 सिरि Psalms chapter 55 verse 22 आवहाय बेबायदि लिरजादों नोङो फोरबुनो गावनि बिबानखौ गथायदो बेनो नोंखौ हमथागोन बियो जेब्लायबो धोरोमियाखौ सोमाव जाहोनाय नङा मिथिबायना जोंनि ख्रिस्टियानफोरनि गोथार बाइबेलाव बेबायदि बुंबावबाय गितफोरावहाय नोङो फोरबुनो गावनि बिबानखौ गथायदो होननानै बुंदों ना बेवहाय गोबांथार बिबान होननानै बुङोब्ला गोबांथार दिनै बायदि बायदि जोंहा दिनै थाङो ना गोबांथार बिबान बाननांनाय सैनांनायजों बिबान बाननांनायफोर बायदि बायदि समयसाफोर दिनै दङ बेखौ मा होनदों बिबानखौ गथायदो सोरनो बे इसोरनो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बे फोरबुनो जोंनि बिबानखौ दिनै जोङो गथायनो नांगौ मानोना बेनो नोंखौ हमथागोन होनदों सोर जेब्ला जोङो जोंनि दुखु दाहा निदानफोरखौ समयसाफोरखौ जेब्ला जों बे फोरबुनो गथायगोन
बे इसोरानो जोंनि दुखु दाहा साजालाफोरखौ गावनो हमथागोन गावनो जोंनि जानानै गसंगोन नोंथांनि जानानै गसंगोन आरो बियो जेब्लायबो धोरोमिया मानसिफोरखौ गावखौ गिग्रा मानसिफोरखौ सोमावजाहोनाय नङा होननानै बाइबेला दिनै जोंनो बेखौ मिथिहोयो त' बेनिखायनो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जायफ्रा दुखु दाहानि गेजेरजों आंनि बे भिडिअखौ नायदों बायदि रोखोम समस्यानि गेजेरजों फै जोंनि निदानफोरखौ जों इसोरनो होनि इसोरनो गथाय जोंनि बिबानफोरखौ ख्रिस्टनियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरो जोबनायाव नोंथांमोननिसिम मोनसे बाइबेल सिरि फरायनानै खोनासंहोनानै दिनैनि बे गुसुं भिडिअखौ आं बेयावनो दोननो सानबाय बेखौ मोननो हागोन फिलिपियान्स 4 बालाबनि 6 सिरियाव बेबायदि बुंबावदों मुङा मुंसेनिबो थाखै दाजिंगासि नाथाय जेब्लायबो आरज खालामनायाव बाख्नायनायजों इसोरनो नोंनि नांगौखौ मिथिहोदो होननानै बुंदों अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बाइबेला दिनै जोंनो इसोरनि गाहाम बाथ्राया दिनै जोंनो बेबायदि मोनसे फिक्स बाथ्रा ना मोनसे बेबायदि राइट थिक बाथ्रा दिनै जोंनो बेबायदि फोरमायबाय दिनै जोंखौ बेबायदि बुंदों मा मुङा मुंसेनिबो थाखै दाजिंगासि होननानै बुंदों मा होननानै बुंबावदों नाथाय जेब्लायबो आरज खालामनायाव बाख्नायनायजों इसोरनो नोंनि नांगौखौ मिथिहोदो जेब्लायबो अरायबो बे इसोर फोरबो जिसु ख्रिस्टखौ बाख्नायनायजों नोंनि नांगौखौ आंनि नांगौखौ जोंनि नांगौखौ जों इसोरनो मिथिहोनो नांगोन मुङा मुंसेनिबो थाखै सिन्था जायालाबानो जेब्ला जोङो बेबायदि खालामगोन बे इसोरानो नोंथांनि जानानै जोंनि जानानै जोंनि दुखुफोरखौ मा बोखारगोन मानोना दहाय जों मिथिनो मोनबाय इसोरहा दिनै पावार दङ एक्टियार दङ जोंनि दुखुखौ नोंनि दुखुखौ बोखारनो हानाय थ' हामबायसै अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों समस्याफोरनिफ्राय माबोरै देरहानो निदानफोरनिफ्राय माबोरै बारग'नो बेखौ गाहामथारैनो बुजिबाय मिथिबाय होननानै आं मिजिंथिहरदों आरो जायफ्रा दुखु दाहायाव दङ गासैबो दुखु दाहाफोरखौ बे फोरबोनो गथायगोन होगोन होननानै आरो दुखु दाहानिफ्राय बारग'नो हागोन होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै मिजिंथिहरनानै दिनैनि गुसुं भिडिअखौ आङो बेयावनो दोनबाय गोजोन्थों आरो इसोरा नायगिरि साफ्रोमखौ बोर होथोंसै खुलुमबाय